खुलुमबाय बड'लेण्ड रादाब नायगिरि बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोन हामलायथि बावहरबाय। दिनै 25 मे 2025 इं मायथाइनि सानसेनि फान्जामुथियाव थानाय राशिफोरखौ फरायथिनो लाबाय। मेष राशि बेराम आजारनिफ्राय आरायग' मोनगोन, देहाखौ गोग्गो मोनफिनगोन, मोजां सान। वृष राशि जायखि हाबा मावनो लाया मानो हेंथा नुजाथिगोन, गोसोआव दुखु मोननांगोन, जेंना गोनां सान। मिथुन राशि गोसोआव गोथार सानस्रिया जायगा लागोन, बयजोंबो अनज्लायना गोरोबलायना थानो हागोन, रंजा खुसिनि सान। कर्कट राशि बायदि खाबुफोर आखायाव फैगोन, गोसो होनानै नाजायोब्ला जाफुंसारनाय मोनगोन, मोजां सान। सिंह राशि नखराव दावराव दावसि जानो हागौ, जाब्लाबो लोंब्लाबो गोजोन मोननाय नङा, गोसो हमथानानै थानांगोन। कन्या राशि सोरजोंबाफोर गोरा बाथ्रा बुंजानो हागौ, गोसोआव गाज्रि मोनगोन, हेंथा गोनां सान। तुला राशि गोबां रां आखायाव फैगोन, धोन आरजिनानै लानो हागोन, फालांगि खालामोब्ला गोबां मुलाम्फा जागोन। वृश्चिक राशि नखर आरो समाजनि सुबुंफोरजों गोरोबनानै थानो हागोन, गोसोआव मोजां सानस्रिफोरा जायगा लागोन, रंजा बाजाजों सम बारहोनो हागोन। धनु राशि देहा सावस्रिया गोग्लैसोनो हागौ, जानाय लोंनायाव सांग्राङै सोलिनांगोन, गाज्रि सान। मकर राशि गोजान लामा दावबायोब्ला सांग्रां जानांगोन, गाज्रि जाब्रबथाय जानो हागौ, जेंना गोनां सान। कुम्भ राशि सुथुर बाङाइ जागोन, बयजोंबो गोरोबनानै थानो हाफिनगोन, गाहाम सान। मीन राशि सोरजोंबा नांज्लाय खमलाय जाफ्लांनो हागौ, बायजोआव ओंखारोब्ला सांग्राङै सोलिनांगोन, साना गाहाम नङा। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। बेजों लोगोसेनो दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहाम जाथों, बेनि थाखाय बड'लेण्ड रादाब नखरनि जानानै इसोरनि खाथियाव आरज गाबनाय थाबाय। गोजोन्थों। এটা ভাল ঘোষণা বঙাইগাঁও মেডিটেক এলাইট হেল্থ ইনষ্টিটিউটৰ 2025 আৰু 26 বছৰৰ DMLT লেবৰেটৰী টেকনিচিয়ান, এক্স-ৰে এণ্ড ইমেজিং টেকনিচিয়ান, ECG টেকনিচিয়ান, ফাৰ্মাচী এছিষ্টেণ্ট, ডেণ্টেল হাইজিনিষ্ট, ইমাৰ্জেঞ্চি টেকনিচিয়ান আৰু নাৰ্ছিং কেয়াৰ এছিষ্টেণ্ট কোৰ্চৰ নামভৰ্তি কৰাটো এতিয়া চলি আছে। নামভৰ্তি কৰা বিষয়ৰ বাবে জানিবলৈ ব্যক্তিসকলে 9395558676 নম্বৰত যোগাযোগ কৰিব পাৰিব। मोनसे गोजोनथाव फोसावथाय बङाइगाव मेडिटेक एलाइट हेल्थ इनस्टिट्यूटआव इंराजि बोसोर 2025-26 मायथाइनि थाखाय DMLT लेबरेटरी टेक्निशियन, एक्स-रे एंड इमेजिंग टेक्निशियन, ECG टेक्निशियन, फार्मासी एसिस्टेंट, डेंटल हाइजिनिस्ट, इमार्जेंसी टेक्निशियन आरो नार्सिं केयार एसिस्टेंट कोर्सनि मुं थिसननाया सोलिगासिनो दङ। मुं थिसननायनि सोमोन्दै सुलाद लानो थाखाय 9395558676 नाम्बाराव फोनांजाब खालामनो हागोन।